हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायनाय थाबाय। आं जा गोबाव जाबायमोन भिडिअ होयिया, ब्लग बानायनो मोनथाराखैमोन, गोबावथार जाबायमोन। दिनै आं हाबायाव थांनो ओंखारदों नालाय, ओंखायनो एसे ब्लग बानायनो सानबाय आं। जाहानि आइनि बिमादैनि फिसाजो, जाहानि मादै जायो, बिनि हाबा दं आरोना बङाइ बाख्लाफारायाव। बेयावनो थांनो ओंखारदों। बाजैबो आइबो आरो आमाइ आनै दङ, मादैमोन दङ, जों बुरजाथार। थुदो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो। थुदो नायलांबाय थादो बिदिबा। थांनो थिखा रिलेटेयावबो थांदों। थांनो होनदों रिलेदो हाबा जाहैनो। सोरनि हाबा? आनै सोरबा फैनो दंबायो बेलाय खोमा बिदि थांबाय आरो बिसिनियाव माबाय थांबाय साहा बागान साफ्राकाटा साहा बागान थागोदान खोमालैनो रानज्रब भिडिअ खालामनो हा। जों दा नै बबाव फैखो, बागेश्वरी मन्दिरखौ जों नुफेराखै नालाय, बेखायनो जोंखौ देखायहैनो होननानै लाबोबाय आरो जोंखौ मन्दिराव नायथोंसै होननानै। थांफेराखैमोन नालाय जोङो, बेखायनो जों बागेश्वरी मन्दिराव हाबहैग्रोबाय, खुलुमनानै थांनोसै होननानै। ओमफ्राय हाबायाव थांग्रोबाथ' जोङो बेदर इरि जानाय जागोन ना, बेखायनो जोङो मन्दिराव हाबहैग्रोबाय आरो खुलुमनानै फैबाय। हाबाबो दंमोन नै हिनजाव गोदान हौवा गोदाना, बिदिनो जराथाम जराब्रैसो दंमोनदां हाबाया। खुलुमनानै फैखांबाय जों मन्दिराव, एबार हाबायाव थांसैलाय।
Paccari mandirau. Hinjau dan hawa ke dan ini, hinjau dan hawa ke dan. Haba jaga apa nih? Nandita ana bazar. Mada. Ini auto kursi bau. Haba lagu mau tuh. Haba lagu apa ini? Seperti itu kira. Sing nasikang. Kotak kepsan aja jauh dan jauh. Jauh ke dalam. Nani ya? Water pula. Engkau menjawab ya, engkau menjawab sini. Ya? Satu mana dong? Engkau menjawab berapa aja? Malah yang kamu jawab itu. Nai, jisho. Dicekal lah. Oh, nai, nai, itu pun baik. Dubli bari jeng berai pedeng jeng ha. Kamu tak kenal. Kasih sikang. Dan belia. Ini nama gaya diendeng nama. Jadinya. Tempali sendang. Yo. Dubli bari yau berai pedeng jeng ha.